Hello guys, welcome back to my YouTube channel. गोबाव समनि उनाव दिनैसो आं YouTubeआव नुजाफैबाय गुब्लानो लोगोसे दं आंजों नै सासे लोगो ओमफ्राय जोङो एसे फट' खालामदोंमोन आरोखि ना बिनि रिल्स खालामदोंमोन बावनो आं गोसोखांबाय आङो ब्लग खालामिया दिनैसिम बोसोरथाम जाबाय ओमफ्राय दा दिनैसो गोसोखांबाय आं मबाइलखौ दिनैसो दांनो मोन्दों थारमाने आंनाव मबाइल गैलामोन गाज्रि जाबायमोन ओमफ्राय दिनैसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आं बोसोरथामनि उनाव माय गड ओमफ्राय गाइस ओमफ्राय मोनसे बिराद गिदिर माबा नोंसोरनि सिगाङाव बाथ्रा खिथा नागिरदों आङो होमबा नोंथांमोना आंनि बेक केमेराजों नायदो आरोखि ना अके गाइस फाइनालि गाइस नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों जानांगौ ओमफ्राय बियो मा बे आं बेहाय हाजो बानायबाय आरोखि ना हाजो बे दाबसे हाजो ओमफ्राय मोनसे दंबावो हाजो आरोखि ना र' मोनसेखौ खिथानोसै आङो माने गाइस नैबे मोनसे हाजोआव आं दाबनै हाजो बानायनानै दोनबाय आरोखि ना ओमफ्राय दायो मोनसे फैबावगोन मोनसे हाजो फैबावगोन आरोखि ना दायो बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन जेब्ला फैगोन अब्ला माने गाइस नै बेवहाय मोनसे हाजो फैबावसिगोन दा बावैसोनो दा थिनथासोआव बेयाव फुल हाजो जाफैबावसिगोन आरोखि ना ओमफ्राय बेयाव दाबसे हाजो ओमफ्राय बैयाव दाबसे हाजो ओमफ्राय दा दाबसे हाजोआ सफैगासिनो आरोखि ना आं बेखौनो दा वाइटिं खालामगासिनो वाइटिं ओमफ्राय आङो दा मोनसे बाथ्रा खोन्थाबावनोसै नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि आरोखि ना डेन्जार आं खालामनो सानगासिनो दासान्दि एसे बेस्ट बाट आङो दाख्लै सानदि मबाइलाव भिडिअ खालामनो हायाखैमोन इउटुबनि थाखाय नाथाय आङो दिनै खालामबाय शिब फुजानिबो ओमफ्राय गाइस बेहाय नुनो मोन्दों नैबे दरसे हाजोखौ सिफायनानै आं बेवहाय गोदान हाजो बानायसिगोन आरोखि ना बे हाजोआ बहुद फुराना जाबाय लगभग 15 बोसोरसो जाबाय बे हाजोआ ओमफ्राय दा बेवहाय गोदान हाजो बानायसिगोन आरो रं बिरंनि हाजो बानायनाय जासिगोन बेवहाय रायजोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन बास मास मोननैसोनि गेजेराव बेवहाय मोनसे बिराद गिदिर रं बिरंनि हाजो नुनो मोननाय जासिगोन आरोखि ना गाइस असम गाइस ओमफ्राय नै बेहा माने गाइस नै बेहा रिल्सआव एसे बिजि जानानै दं आरोखि ना बेयो जों गामिनि नै डिम्पोल खावलाय ना ओरैनो सल'मोनलाय डिम्पोल गोनांलाय नोंनि खावलायलायनाय सल' गैयामोन दा बिदि थांलायनाय बेना खावलाया डिम्पोल दङ ओमफ्राय बियो फेसबुक स्टार आरोखि ना फेसबुकाव बेना मोनसेयाव 10K फल'वार दं ओमफ्राय मोनसेयाव 8K प्लास फल'वार दं दालागि बै मोनसेयाबो 10K जासिगोन आरोखि ना ओमफ्राय फेसबुक पेजनिया 10K जासिगोन ओरैसो मालाय लाख खामायगासिनो मालाय इउटुबनिफ्राय ओमफ्राय गाइस जोंनाव बेदरनि अबस्थाया मेरला दङ जोंहा बेदरनि खुनु माबा गैया टेनसन गैया नै मैया सुक्रुबारमोन ना गाइस मैया सुक्रुबारमोन जेब्ला सुक्रुबार अब्ला जोंना बाबाया केजि बेदर लाना फैखायो आरोखि ना नै दा बेखौ हाजोआव फोरानगासिनो आरोखि ना बेखौ मैया जोङो जोगोनारजों जाबाय ओमफ्राय दा बे आग्लायनाय आरोखि ना दिनै एसे फुजा बेनिखायनो दिनै बेखौ जाथ'वाखै बेदरखौ अके गाइस नै जोंना नैबेबो हाजोआ जोंनाव हाजोआ मोनथाम दंमोन मोनथामाव मोनसेखौ सिफायनाय जासिगोन बे मोजांखा नैबे गाज्रि हाजोआ बेखौ सिफायनानै गोदान हाजो खालामसिगोन बेवहाय आरोखि अके गाइस ओमफ्राय नैबेहाय नुनो मोन्दों अके र' आंना गिम्बला एसे गिदिर जादों नैबे जोंनि सिस्टारनि मेसिन बियो सिस्टारनि मेसिन ओमफ्राय नैबे आंनि मेसिन आरोखि ना बे आंनि मेसिन ओमफ्राय बे लांदाङाव मोनसे मेसिन दंबावो बाबा लाना थांदों ओरैसै माने गाइस आङो दा मा खालामनो गोदाव सोराव उफाय गैया ओमफ्रायो बावबायमोन आं इउटुबखौनो आंनाव इउटुब चेनेल दं ना मा बावबायमोन ओमफ्राय नैबे बिथांनि थाखायसो आङो दिनै इउटुबखौ गोसोखांफिनबाय आरोखि ना अके माने बावदों होननानै बुङोबा मबाइला आंना गाज्रि जादोंमोन चार्ज जालामोन मबाइला सुइच अफ जाबाय थायोमोन बेनिखायनो भिडिअ बानायनो हायाखैमोन आं एसे गोबाव ओमफ्राय दा जाबाय मबाइला आं दा भिडिअ बानायफिननो हासिगोन इउटुब फुल टाइम एक्टिभ थासिगोन आरोखि ना आङो आंनि ओरैजाय हाजो बानायनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय थागोन जेब्लायबो सानफ्रामबो दैलि भ्लग भिडिअ आं लाबोगोन स' गाइस आङो दा बहाय थायो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आरोखि ना माने गाइस आङो दा नैबे हाजोआव थायो आरोखि ना नैबे हाजोआव दन्दर दङ बे हाजोआव आं हाबो बैयाव नैबेयाव बेजों दन्दर दं बेयाव दरजा बानायदों आङो बेयाव थायो आङो दासान्दि अके गाइस ओमफ्राय नै जोंनाव गथ' फैदों आलासि थाइबाय फैदों आरोखि ना माने गाइस आङो दा एसे गोदाव सोराव मोन्दों ओमफ्राय आङो दन्दराव हाबबाय नै गाइस दन्दराव हाबनानै आङो आंनि मोनसे मा होनो हाजो फैगासिनो ट्राकजों लाबोगासिनो आं बेखौ 50,000नि लानानै बिहरदों आरोखि 50,000नि आङो हाजो बिहरबाय ट्राकजों फैगासिनो दा बियो 3थासोआव सफैगोन होनदों दाबो सफैया ओमफ्राय फाइनालि गाइस नै आङो हाजोखौ लाबोमारबाय गाइस बिराद गिदिर ट्राकजों लाबोबाय वाव गाइस
देखो गाइस देखो बुरजाथारलै खिन्थु डेन्जार बुरजा बेहाय नै ओरै 4000 नि बारा दं बेवहाय 4000 नि बारा